जोंनि मेन बिषय गावबोनो जों बिसिबां दिनाव फाइनेन्स सालाव जों जॉइंट मूवमेंट फॉर Tipraland एंड ग्रेटर Tipraland अब लोगोसे कैसा मूवमेंट कमिटी जों थायनाय अब खालामनो थाङै दङ दै जों दा फाइनेन्स दिल्लीआव Tipra मथाबो अलरेडी प्रग्राम नाजाक दै जों बेहायनो प्रग्राम नाजाक जों दावहे जों सालायगै जों जॉइंट मूवमेंट खालामनो केबलाय गाहामनाय अब जों महाराज प्रस्ताव रखा जों वन मेमोरेंडम खायो जों Tipra मथा दै जों IPFT दै जो लाइक माइंडेड अर्गेनाइजेशन जों थामसे खालायगै जों दिल्लीआव धरना खायनाय प्लस जों मेमोरेंडम साबमिट खायनाय अब जों सालायगा अब बे आं खागाव दिनैहाय दिन बेलायके जों बां गाहाम जोंनि भबिष्यतनि बागै जोंनि थिरांनि बागै जत Tiprasa रौनि बागै बेलाय गाहाम दै सारा राज्य जोंनि जत जोंनि Tipra गासै बर'नि बागै बेलाय हामबाय जों खागाव दिनैहाय साल बेलायके दंथामा साल जों विदिन 2-3 days जों जतनो जों क्लियर रोंलायनाय जों टेक्निकल प्रब्लेम दंखो जों कमिटि खालायनाय बागै आबन बागै जों सालायनाय बागै आं खागाव जतनो जों दिनैनिसिम जों गाहामलाय सामु थांलायनाय जों दिनै बर'नि उपर जों बिसास मा दंनाय जों कमिटमेन्ट मा दंनाय जों महाराज साका जों जतनो गाहामखौ सामु थांखांलाय जोंनि फाइनेन्स साल जोंनि मागै बेलाय गाहाम होनाय हामबाय सर आप लोग हम लोग 23 को जा रहे हैं IPFT का उनको भी अपने पार्टी से थोड़ा सा बात करके डिस्कस करने के लिए और देखिए सिर्फ ये जॉइंट एक्शन कमेटी एक प्रोग्राम के लिए नहीं है जॉइंट एक्शन कमेटी कैन बी फॉर मेनी अदर प्रोग्राम तो ये तो हमारा अभी आमने सामने में प्रोग्राम है नवंबर में है दिसंबर में अगले साल है सो अगर ये जॉइंट एक्शन कमेटी को थिंकिंग प्रोसेस से करके हम लिखिए क्योंकि इवेंचुअली जो हमारा डिमांड है वो ये इलेक्शन को सीट शेयरिंग के लिए नहीं ये डिमांड है कि हमारा एक मूवमेंट होना चाहिए फॉर कॉमन इशू तो ये इशू को इनको क्लियर करके रखना है एंड इनको भी अपने पार्टी से कंसल्ट करने के लिए हमारा प्रोग्राम पहले से प्री बुक हो चुका है वो हम जा रहे हैं लेकिन जब हम लोग देश के नेशनल लीडर से मिलेंगे तो जब हम मेमोरेंडम सबमिट करते हैं तो हमारा आवाज़ और वॉइस एक ही होना चाहिए दैट वी वांट ग्रेटर Tipraland और Tipraland फॉर द पीपल ऑफ थैंक यू